हेलो फ्रेंड्स नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे गोदानै बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे बिबारखौ सिनायदोंना बियो मा बिबार मिथिनायफोरा सिनायखागोन आरोना नाथाय जायफोर मिथियाखै बिनि थाखाय खोन्थानोसै आङो बे ड्रागन फ्रुइट्सनि बिफां आरो बिबारफोर आरोना बे जोंनि सासे लोगोनि फंबायनि बागान सोर सोर बिथांमोननो नांगौ खोन्थाहरनो हागोन आङो कयेक दिननि उनाव बे बागानाव थांनानै आं लायनो थांफिनगासिनो दङ थ' बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै होबाय आरोना बे माख्रा जांख्लागुरिनि बियो जोंनि लोगोनि फंबायनि बागान थेलेबलेब बागानबाबो मोजाङानो आरोना फिथाइखौ आं थांनाय बोसोराव लाबोदोंमोन लोगोफोर आं फिन लायफिनबावगासिनो दं नोंथांमोनाबो लांफैनो हागोन लोगोफोर बिराद मोजां मोजां नै मोनहांजोब्बाय आरोना फिथाइफ्रा फ्रायानो नै थिं फारसेथिंना मोनबायानो स' बारा मोनाखै मोनद्रायाखै आरोना एसे उनाव मोननायखौ लांफैगासिनो आङो सोर सोरनो नांगौ लांफैनो हागोन 250 रुपिसनि हरगोन आरोना केजियावहाय लोगोफ्राबो लांफैनो हागोन आरो सोरबा खाथि खालाफ्रा मिथियोब्ला एसेनोसै लोगोफोर